बाक्सा डिस्ट्रिक्टनि डिसि मेडामनाव जों खौरां लादोंमोन। खौरां लाना जों मोनथिदों जे बेयाव जोंना बर' साबजेक्टआनो गैया। जाय बिटिसिनि जुरिसडिक्सननि आन्डाराव दिनै बे कलेजआ दङ, जों 6 सिडिउलाव बे कलेजआ थाखांनायनिबो उनाव ओमफ्राय जोंनि रावा बे बिटिसिआव गिबि राव बर'आ। सोरबा मा लेंगुवेजआ थादों जोंहा बेयाव बुंनांगौ गैया, जों गासैखौबो वेलकामसो खालामो। नाथायबा खिन्थु जोंनि बे रावा बर' रावा बेयाव थालांनायखौ जों दुखु फोरमायनानै जोङो डिसि मेडामनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि डिसि मेडाम जों मेम'रेन्डामबो होदों थांनाय जोङो 14 आगष्ट 2023 मायथाइयाव। दा बिथांमोना बेनि सायाव सावरायगोन होनदों। जों मेम'रेन्डामाव रोखायै लिरदों जाय कलेजखौ जोंनो बे डिग्री मडेल कलेजखौ जोंनो जोंनि बर'फ्रा गोग्लैसोना थानाय हारि जाथि होननानै जोंखौ इडुकेसनाव जोंखौ फोजौनो होननानैसो बेफोर कलेजखौ जोंनो बेफोर अनसुंथाइखौ हरनाय जादों। बेहायनो आरोबाव जुदि जोंनि बर' गथ'फ्रा डिप्राइभ जालाना थालांनांगौब्ला अब्ला बे कलेजआ जोंनोथ' गोनांथियानो गैबावा दिनैनि दिनाव। अब्ला जोंखौ जुदि सिन्था खालामनानै जोंखौ जुदि साननानै दिनै भारत सरकारा बे इन्स्टिटिउसनखौ जोंनो हरमारदोंब्ला अब्ला जोंनि बर' गथ'फ्रा बेयाव दिनैनिफ्राय एडमिसन जादों, गाबोन समफोरनिफ्राय क्लास जासिगोन बेहाय। तो जोंनि बर' गथ'फ्रा बे गिबिनिफ्रायनो बर' रावखौ फरायनो मोन्थों, जोंनि बर' फेकाल्टिसखौ लानानै फैथों, बेफोरो जानांगौ होननानै जोङो दिनै बे एडमिसन जानायावबो जोङो प्रिन्सिपाल सार जाय इनचार्जआव दङ बिथांजोंबो सावरायदों। ओमफ्राय एडिसि साराबो फैदोंमोन, जों बिथांजोंबो सावरायदों जे बेखौ गोख्रोङैनो नोंथांमोना बेखौ इनिसियेटिभ लानांगौ। बिथांमोना जोंखौ फोरमायदों, जों बुंदोंमोन दा दिनैनि दिनावथ' एडमिसननि खुनु प्रभिजनानो गैला, गासैबो रेजिस्टार जाखांजोब्बाय। अब्ला बेहाय गोदानै आरो बोरै एडमिसन जाबावनो? अलमस्ट गासै गथ'फ्रा जे गासै कलेजावनो दिनैयो रेजिस्टार जाखाजोब्बाय। बिथांमोना बुंदों जे बेहाय एडमिसनल' लानांगौ, जोङो गोजौआव सावरायजोबदों, बै रेजिस्टारखौ बिथांमोना सावरायनानै बेखौ मा होनदों गथ'फ्रा एप्लिकेसनल' होनांगौ, बेखौ उथायनांगौ आरो बेहाय गोदानै रेजिस्ट्रेसन जागोन होननानै। बिदिब्ला जों बुंदों जुदि रेजिस्टार जाखानाय गथ'फ्रानो जुदि बेयो आरोबाव फिन गोदान रेजिस्टार मोनफिनलायोबा अब्ला बेनो सान्सार जोंनि बर'आ जिहेतुके गैया, जोंनि बर'खौबो नांगौ होननानै दाबि खालामखादों। दा बे बाथ्रा बुंनायाव बिथांमोना बुंदों जे जों बेखौ जिहेतुके बेयो जोंनि बिटिसिनि आन्डारनिनो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डारावनो गोग्लैदों, बेनिखायनो बिथांमोना बेखौ मोजाङै गुवारै सावरायनानै थाबैनो बेनि रिजाल्टखौ जोंनो होगोन होनना बुंदों। जोङो गोजोननाय फोरमायदों बिथांमोना जेन बेखौ थाबैनो सावरायनानै जोंनो खिन्थायो। जों मेम'रेन्डामाव लिरखादों जुदि जोंनि बेहाय बर' गथ'फ्रा जुदि बेयाव गोदाव सोराव जानांगौब्ला एडमिसन लाना जुदि बर'आवनो फरायनो मोनाब्ला बिथांमोना आरो दिनै फंसे बाथ्रासो बुंबावदों जे बर' गथ'फ्रा एडमिसन लाथों, बर' साबजेक्टआ दिनै बेयाव फैयाखैब्लाबो बर'यै फरायनो हागोन। जों बुंदों बर'आव फरायगोन, गथ'फ्रा फरायगोन, नाथायबा एग्जामाव जुदि प्रब्लेम फैयोब्ला बेफोरखौबो जों बुंखादों। थ' जों बुंखादों मेम'रेन्डामाव लिरखादोंमोन जोङो जे बेहाय जुदि मायबा मोनसे एडमिनिस्ट्रेसननि आन्डाराव जुदि बेयाव जोंनि बर' गथ'फ्रा डिप्राइभ जानांगौब्ला जों बेहाय जुदि मायबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंहा बनसु हिसाबै जों बेयाव जेबो दाय गैया होननानै जों फोरमायखादों। थ' ओंखायनो जोंनि बुंनांगौआ दिनै जोंनि बर' माहारि गोबां अर्गेनाइजेसनफोरखौ जों खावलायनो लुबैदों, बिथांमोनाबो थाबैनो बेखौ नोजोर बोनानै एसे सावरायलायनायनि गेजेरजों जेसेबां हागौ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेखौ नारसिननांगौ, नारसिननायनि गेजेराव नैबे खम समनि गेजेरावनो जेन जोंनि बर' गथ'फ्रा बर' रावजों फरायनो मोनो, बेखिनि सुबिदाखौ खालामना होनांगौ होननानै आङो बनसुनि जानानै बाक्सा डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै आङो बिथांमोनखौबो गुरैयै खावलायहरखानाय थाबाय। गुड मर्निं लोगोफोर, फिन खनसेबाव आंनि हेल' एसपि ब्लगआव बयखौबो बरायनाय थाग्रोबाय। नै अखा हागासिनो दङ, आं दा न' सिङाव जनानै दङ, बेनिफ्राय डिउटियाव थांनोबो टाइम जाहांथार, बेनिखायनो भिडिअखौ एसे थाबैनो बानायनोसै आरो एसे सुंद'यै बुंनोसै आङो, बारा गोलाव खालामला। स' नोंथांमोना माखासे डिटेल्सफोरखौ आं बुंजोबनो हायाब्लाबो गुगोलनि थ्रुयै हेल्प लानानै गुगोलाव सार्च खालामनानै नायनो हागोन। स' मैयाहाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बनसुनिफ्राय मोनसे अजद दैखांदों बिथांमोना। स' बिथांमोनानो बै मडेल डिग्री कलेज, आवगायाव मडेल डिग्री कलेज होननानै बुङोमोन, 2013आवनो बे स्किमा लन्च जादोंमोन। एडुकेसनेलि बेकवार्ड डिस्ट्रिक्टसफोरावहाय बेबायदि मोनफा मोनफा मडेल डिग्री कलेजखौ गायसनदों आरो गायसननायनि थांखि लादोंमोन। स' बेयो दा बर्थमान गोबां डिस्ट्रिक्टसफोराव गायसनजाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टसआव मोनफाल' नङा, माखासे समस्थिबो गायसननायनि खोथा बुंदों बिथांमोना। स' बेखौ उनफोराव नुसिगोन। स' बर्थमान दा जोंनि बाक्सायावहाय तामुलपुराव मोनसे दङ,
तामुलपुरनि आन्दाराव कुमारिघाट होननाय जायगायाव मोनसे दङ बेयो आन्डार कनस्ट्राक्सन दङ ओमफ्राय जोंना मुसलपुरनिया अलमस्ट कमप्लिट जानोसै जानोसै माने जाबायानो स' जोङो दिनै रायलायनो सानदों मुसलपुरनि बागैनो स' बिथांमोना अजद दैखांनाया बेनो जे माने एडमिशना जालांबायनो बेवहाय एडमिशना जालांनानै ओमफ्राय दा मा बुंखोनो डिसिजों सावरायबायनो बिथांमोना सावरायनानै मोनथिबाय क्लासा जुदि जानोसै एडमिशना जुदि जालांबायब्ला बेवहाय थारमाने मा जाखो इस्युआ होनना बुङोब्ला आसामिस लेंगुवेज आरो बर' लेंगुवेजनि गेजेराव जादों आसामिसावनो माने फ्राय एडमिशनफोरा जालांजोब्बाय होनना बुंदों ओमफ्राय दा बर' लेंगुवेज थाथ' दा साननैसो जों नुगासिनो दं नङा होमबा अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज हिसाबै आसामाव बेयो बाहायजासिगोन बेनिफ्राय आरो अलरेडि जोंना क्लास 12सिम बेखौ रिकगनाइज जाबाय आरो माखासे इउनिभारसिटिसफोराव बेखौ सोखाबाय नाथाय सोनायनि उनाव मा जाखो दिनै जोंनिनो 6 सिडुल एरियायाव जोंनिनो बिटिसिआव जुदि बे लेंगुवेजखौ बेबहार खालामाबा मेन स्टेप फार्स्ट एन्ड फरमस्ट जोङो बेखौ फरायनायाव बेखौ बाहायजेनब्लासो जोंनि उननि फिउचारफोराव बर' लेंगुवेजआ बयबो रोंगोन आरो गोसारगोन नाथाय दिनै जों अफिसफोराव थांनानै नायोब्लाथ' बेफोरावथ' जों अलरेडि बर' लेंगुवेजखौ इगनर खालामनायखौ नुखायोआनोखा माखासे अफिसार्सफोरा जाय रिक्रुट जायो जोंनि बिटिसि एरियायावहाय बिथांमोना हारसाजों कनभारसेसन खालामो माखासे फाइल्स प्रसिडिंफोरखौ आसामिसावनो बानायो स' बुंनो थाङोब्ला जोंनि नामावल'सो जोंना बिटिसि बा बर'लेण्ड होननानै जों बुंदों नाथाय जोंनि लेंगुवेजआनो 8 सिडुलाव रिकगनाइज जालायनाय अब्लाबो जोंनि लेंगुवेजखौ बिथांमोना बाहाया रोङा आरिया होननानै स' बेखौ जोङो नारसिननांगोन बाहायथारनांगौ होननानै बिथांमोनखौ जर जबस्ति खालामथारनांगोन जर जबस्ति माने फोरोंनानैहाय बिथांमोनखौ माने बेखौ बेबहार खालामहोथारनांगोन आरो स' जेरै थांनाय बावैसो जोङो बिक्रम दैमारि आदाखौबो नुदोंमोन माखासे अफिसफोराव गिदिंबायनानै ओमफ्राय माखासे फाइल्सफोरखौ नायदों ओमफ्राय सोर माबायदि अफिसार्सफोरा बर' रायलायोना आसामिसाव रायलायो बेफोरखौ नायदोंमोन स' बेफोरबो माने फिसा फिसा इस्यु नङा एक्सुवेलि बे बिराद गिदिर इस्यु मोनसे लेंगुवेज मोनसेखौ रिकगनाइज मोनहोनो थाखाय गोबां खस्थ' जारला जों भुगिबोनांदों जों बयबो मिथिखागौ स' बिनि बेलायाव दा दिनै मुसलपुर कलेजाव एडमिशना जालांबाय बावैसो गोदान गायसननाय गभर्नमेन्ट डिग्री कलेज होननानै बुङो दायो आगोल एमडिसि होनोमोन स' बेवहाय एडमिशना जालांबायब्ला आसामिस लेंगुवेजावसो जालांजोब्बायनो होमब्ला जोंनि बर'आ बहा थालांखो बबे खनायाव थालांखो आरो सोर बेबायदि मावनो थिनखो मानो बिदि खालामलांखो बिसोरो थ' रावबो अबगथ गैयामोन माने बिनि बागै रावबो खौरां गैयामोन ओमफ्राय मैया अकस्मातै बिथांमोना बनसुनिफ्राय थांनानैहाय डिसिजों सावरायलायनायावसो बे खोथाखौ मोनथिबाय जे एडमिशना अलरेडि आसामिस लेंगुवेजाव जालांबाय होननानै स' दा अलरेडि बिथांमोना खोथा होदों जे जेबो नङा दाबो लाफिनगोन होननानै खिन्थु दा एडमिशन टाइमा बारग'लांबाय गोबां कलेजेसफोराव एडमिशन लाहैबाय आरो जोंनि जायगानि कलेज मोनसे इमान गिदिर कलेज गायसनदों बेवहायनो जुदि बर' सात्र साथ्रिफोर सासेबो फरायसा फरायसुलिफोर सासेबो थांनो हायाब्ला बा थाङाबा बा जों नुवाबा थांनाय स' जोङो बेबायदि कलेजखौ जोंनि डिस्ट्रिक्टसफोराव जोंनि समस्तिफोराव गायसननानै मा लाब जाखो सोरनि थाखाय बिटिसिखौ लाबोदों ओमफ्राय सोरनि थाखाय मुलाम्फा खालामना होनाय जादों बेवहाय न' डाउट जों बुङाखै जे जोङो रावबो फैनाङा होननानै बयबो फैनांगौ मस्ट वेलकाम खिन्थु जोंनि बर'खौ एसेबाबो नोंथांमोना लिडारफोरा बर' जानानैहाय बर'फोरखौ एसेबाबो नायफिननांगौमोन आरोना एसे नोजोर होनांगौमोन बेफोरखौ स' बिदि जानो मोनामोन स' बेबायदिनो माने इसुसफोरा बारलांबाय थायो मोनसे उनाव मोनसे बेनिफ्राय लास्टआव अभारलड जाहैगोन नोंथांमोना बेखौ उनाव प्रेसाराइज मोनद्रायनानै ओमफ्राय खामानिफोरखौ बेबायदिनो जाल्दाब गारना दोनो स' दिनैनि बेलायाव बिदिनो मोनफा प्रब्लेमसफोर जालांगासिनो दङ स' सावरायबाबो सावरायख'नो हाया मा बुंबावनो रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर स' बेनि सायाव माबायदि एक्सन लानांगौ आरो माबायदि जानांगौ स' माबायदि जागोन दा बिनि बाखिखिनिया स' आंबो बारा बुंस'नो हाला एन्ड टाइमबो जाबाय अलरेडि 9टा 10टा जालांबाय नामा स' बेनोसै रायजोफोर आं जास्ट मेसेजखौ हरबाय नोंथांमोना मा बिसार लायो खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआवहाय आं बिनि बागै भिडिअ लाफिनबावगोन आरो सोरखौबा माबाफोर बुंनो दंबा प्लिज बुंहर आरो सोरबाफोर बेनि बागै मोजाङै मेसेज मोनबावदोंबा खोन्थाहर आरो मोनसे खोथा जोबथारनायाव जोंनि बाक्सानिथ' बे जाहैबाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टसफोरावबो नायदो जोंनि बिटिसिआव जिमान डिस्ट्रिक्टस दङ नोंथांमोननि खाथियावबो जुदि बे कलेजआ गायसनजादोंब्ला नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआवबो दा जाबायब्ला एडमिशनफोरा स' बेवहाय माबायदि सिस्टेमाव जादों बेखौ प्लिज कमेन्ट बक्सआव फोरमायहर अब्लाना बांसिन डिटेल्स मोनोब्ला आं एसे मोजाङै गुवारै सावरायबावनो हायो आरो स' बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय